Long live, long live. Long live, long live. Long live, long live. Honorable Chairman TTDC Sini Sarno Bormani Bagai Abanullah Rupasri Deborma Abanullah Borong Ganang Sini Sar Robindro Borong Ganang Jat Sopna Madam Honorable MLA Abang yang apa bagai? Abang ini borong penangzak Amerika Debroma Presiden Mandai Blok Komiti TWF Monoprogono Sini borong penangzak Debroma Chairman ILC Mandai TTDC Mono yang apa Amal ulo hai na hai Central Committee Jack आंचलिक पार्टी कतालिया और पार्टी संगठन खालायगाय न अरबो जों कर्मचारी संगठन दङ बोरैनि संगठन दङ इयत नि संगठन दङ स्टूडेंट नि संगठन दङ अमाहायकेनो कासा पार्टी नैनाय बुमुरि लायै जिनि नासिक माने जिनि मूल लक्ष्य उद्देश्य न नासिकै आंचलिक दल खालायो ओ मूल लक्ष्य उद्देश्य थां सबनानि हिंगांगाय ओ कर्मचारी रकनि बुद्धि बिराय नांगौ एलाका डेभलप खायथानानि साबि थानानि कर्मचारी रकनि बुद्धि बिराय नांगौ तामगाय शिक्षित समाज बुद्धिजीवी ini goni jatnero borobaino जोंबो कम्युनिकेशन तैनाय सामुमा दांनाय एक समय अंका कर्मचारी सारा पार्टी सिरागे मालिया कर्मचारी सारा कासे प्रोग्राम जे खायमा लायलिया तामगाय अर्थ संकट नि बागै तामगाय किसे मिजा गाड़ी भाड़ा थुं program खायनानै थुं कर्मचारी रनो मासावो कर्मचारी रनो सेबजागो আর नम बिसुंगो যারা कर्मचारी संगठन रग अमहायनो जतनिनो फैमिली दङ जेरै परिने दङ नबनि प्रब्लेम दङ बुमाबो फानो तैजा दङ आबुनि बिसिंथि फानो नरगो सुबावै दङ नायनानै थांगा हंगाय बाक्सा कर्मचारी लुन टुन हाजाक दङ बेतन कम मानमानि दङ अमति थानो सुबाव हायसे खाकमानि बागै आबो बुजियो साइमानो हायफानो नरगो पार्टी बाखायनाय आंचलिक दल मारागनाय जातो फानो मांगो थांनाय हिनो जतन आगोलाजा तै केसान गंगै अबो ट्रान्सफर ni pogrobbo norong ni bisingo transfer sane transfer na erok pong na
tongo mahai जों kok khnari maya ठीक मुताबिक तो जों स्टेट गवर्नमेंट बाय या प्रिपार लाइथा हाइपानो जे एजुकेशन डिपार्टमेंट गंगाई ट्रांसफर नि खेतरे एकदम कक नाजाया रमुई दङ खलायनाया रमुई दङ अमहाय अबस्थाव बाक्सा बाबुफोरखौ बा बायगो गोनां गाहिनाय नाबो रोखा मात्र फाचाङै थाङो अमथे इमाव दङ ओंखाय बाक्सा को 2-3 बार थां सापानो कल खाय सापानो डाइरेक्टर पाथपानो मुख्यमंत्री न पाथपानो उया अबक्तिबो दङ आबोनो बाहायके खलायनानै बाहायके काम खलायनानै आबो बकक मासा लायनाय ट्रांसफार एमन बुरुं खा आबो बागन कक खनाया बुंखना बे आं सारा मोसौ खाबोसि ताबु नर कर्मचारी मानदायो संगठन कराक गांगाय ब्लक कमिटी टीएफ गई टीएफ नि बिसिंथि साबनो ट्रांसफार होनाय साबनो तुबुनाय अमतिरा सिस्टेमेटिक भाबे खलायगांगे तेसा खंगायबो कक खनारि सामर तांमाना हायमा दं आनि थानि कबमु नं कर्मचारी थानि फायदि जों या बिबाक्साखाय बुनिया लाका तामु दं जों नायना थांलिया चिनी मामलानि टीएफ ब्लक कमिटी संगठन क्राक खायदिनि नरम कबना नमसुङो जों ताबुति ग्रामथा बो जों केसा कटाल कमिटी रो बुंनायानो कटाल कमिटीया गोजाम कमिटी न हायपानो ताइसा रिसाबल खाय जे हिनाय रो डग डाक उंलाय जों कमिटी रो ताइसा खावन सेंट्रल कमिटी जेहेतु बरग कमिटी उंनाय आरो चिनियाव रिसाबल कमिटी क्राक संगठन खायनाय या प्रिपार लायानो कारण गाय ओ तिप्रामथा जे बुबाग्रा थानसानि मारि दुई फायै जतन थानसाव या प्रिपार लायजा चिनि जे डिमांड ग्रेटर प्रिपारलेन मानानि हिनि जे खलाय फायमानि अब तो नरकते बका हमगै सिओ बा ताबु जे एग्रीमेंट खलाय दमानि आबरबो जों तुबुय फायनानि गांगाय संगठन राबनानि नांगौ बुनेयो जेसपान सितु चिनरफानो संगठन क्राक खायदि मावनि फाननांगौ निदर मसिखौ बकनानि मुसुङो ताइ कैसान गांगाय चिनि अ माननायो पार्टी ऑफिस तोतले दंगो पार्टी ऑफिस अब आरा सुखायनो वाते वाके किरि लायोसो बाय दा थांनै अब बले उनको पार्टी ऑफिस बुरा खाबो माने तामाने बालखा उमफ्रोके जों साबाया कलाय 3 रो वाते वाखायनो 3 रो किचना हाग्राति तुले किचारि दियम तिके जोरा तालि दिलाय खलाय दंगायो जोंबोवान सुबि दङ नरौ बायथिं बाय आसुलाय सालायै ओ पार्टी ऑफिस रो न बेसजों गाहाम खायदाना नंगो पौरक सालाय दखाय तेबो अमाहाय आर नरौ बाय कक साना तो हिनि सालाय न जोंबो जरा करिं थांगो थांगो आर जि चेयारमेन टीडीए बिसिनि चेयारमेन दाना बाय तो सान सालायो जरा बो मालाय आं दिन बेहाय के जरा गाहाम दिनमो ओ उद्योग नाहारि खलायनानै बागै नरम जतन हामाय मारो बारा कक सालिया